रायजो राजाफोरखौ बयखौबो खुलुमहरनाय जाबाय। बिसायख'थिया जोबनानै थांबाय। बिसायख'थि जानाय सिगां आरो समाव दाखालि 6 तारिख खालि मोनायाव लैहोर लैहोर औवारिनि न'आव अन्थाइ खुबैनानै बिनि गारि फैख्रबनाय आरो न'खौ फैख्रबनाय जाबाय। दा बिनि सिगां प्रहलाद ब्रह्म भाइस प्रेसिडेन्ट इउथ बिपिएफनि बिनि न'आवबो अन्थाइ खुबैनानै न'खौ फैख्रबनाय जाबाय। आरो उनाव आरोबाव 7 तारिख खालि जेब्ला इलेक्सना जाफुगासिनो दङ, बे समाव बेलासि 2:30 बाजियाव लैहोर लैहोर गयारि इउथ बिपिएफनि अर्गानाइजिं सेक्रेटारि दा बेखौ आरोबाव माखासे इउपिपिएलनि सापर्टार आरो एबसुनि सापर्टार लोगोसे एनएलएफनि माखासे कर्मिफोर बिपिएफ अफिस खाथियावनो फैनानै जायनाखि बुलाबायनाय जाबाय, बुग्लि जुग्लि खालामनाय जाबाय। बेफोर घटनाफ्रा जोबोद मुगैथाव आरो जों बेफोर घटनाखौ निन्दा खालामो आरो बिदि घटनाया जोंनि गेजेराव जानो नाङा। समाजा बिदि मोजां जाया। दा बेनिखायनो जोङो बेफोर घटनानि थाखाय जोङो गोख्रोङैनो जायफ्रा बे घटनायाव जड़ित दं बिसोरखौ निन्दा खालामनो मुगैयो आरो बिसोरनि सायाव गोख्रों मोनसे आयेननि बेबस्था लानांगौ होननानै जों दाबि खालामो। दा जोबोद दुखुनांथाव बर' हारिनि गेजेराव बे इलेक्सनखौ लानानै बे बुलाय सोलाय जानाय, अन्थाइ खुबैलायनाय बेफोर कालचारा जाथिनि थाखाय मोजां लक्षन नङा। बे जाथिखौ जौगानाय लाबोआ, बे जाथिखौ फोजोबस्रांगोन। दा बे जाथायखौ लानानै गोबां आफादफ्रा बेखौ निन्दा खालामनांगौमोन, बेखौ दुखु फोरमायनांगौमोन। खिन्थु जों नुदों जाय आफादखौ सन्देह खालामदों, जाय आफादनि मानसिफ्रानो खुबैदों होननानै सन्देह खालामदों, जाय आफादनि मानसिफ्रा बुदों होननानै सन्देह खालामजादों, दा दिनै बे आफादजों लोब्बा थानाय आफादनि नेताफ्रा स्पेसियेलि इउपिपिएलनि गोजौ सारिनि नेताफ्रा बे जाथायखौ निन्दा खालामनो नागारै बे जाथायखौ जोबोद दुखुनांथावै मिसा खोथा बुंनानै मिसलेट खालामनो नागिरनाय जाबाय। जे प्रहलाद ब्रह्म आरो लैहोर लैहोर गयारि बिसोरलायनो मोनसे एडभार्टाइज मोननो थाखाय, गावसोरखौ गुरुत्व मोननो थाखाय नाटक खालामदों बेबायदि बाथ्रा बुंनाय, बे जिनिसा एथ' लासिंसिं। बे गावनि न'खौ सोरबा गाव मानसिया खुख्रुबनानै लायो नामा? गावनि गारिखौ सोरबा गाव खुख्रुबनानै लायो नामा? आरो गावखौ सोरबा बुनो थाखाय सोरबा थैयो नामा? बेबायदि लासिंसिं बाथ्रा बुंनाया बेनो रोखा जादों जाय बुंग्रा बेजों बै गुन्दा हान्जाजों जे नेक्सास दं, लोगोसे दङ, बिसोर जे थोनलायदों खामानि मावनो थाखाय, मोनसे अर्गानाइज खालामलायदों खामानि मावनो थाखाय, बेसो रोखा रोखा फोरमान जादों। दा हयथ' जायफ्रा निउसाव फैनानै बुंफैदों इउपिपिएलनि दैदेनगिरिफोर, बिसोर जायफ्रा लैहोर लैहोर गयारिखौ दाय होनना बुंदों जे गावसोरनि क्रेडिट मोननो थाखाय गावसोरखौ नाटक खालामदों, बिसोरो न' खुख्रुबनानै लादों, गारि खुख्रुबनानै लादों होनना बुंदों, बुनो लादों होनना बुंदों। थारमाने बिसोरनो थोनदों, बिसोरनो थोनहरदों जे नोंसोर ओरै थांना बुख्रुबबाय, नोंसोरनो ओरैबायदि एक्सन खालामबाय थां आरो जों नोंसोरनि थाखाय जों नोंसोरखौ डिफेन्ड खालामनो थाखाय ओरै बाथ्रा बुंगोन। बिसोरो ओरैबायदि अर्गानाइज गें बायदि खामानि मावदों, नोंसोर बुख्रुबबाय, जों नोंसोरनि डिफेन्ड खालामनानै नोंसोरखौ जानानै आं बाथ्राखौ ओरै बुंगोन। दा बे जिनिसा नुजादों। आरो बे बुनायाव जे इउपिपिएलनि मानसिया दङ आरो एबसुनि मानसिफ्रा दङ, बे जिनिसा दिनै जायफोर बुजानाय बिसोरनि खुगानिफ्राय दिनै ओंखारनाय जाबाय आरो बिसोरो दिनै बुंगासिनो दङ जे बिसोरो इनभल्भ दं होननानै। आरो लोगोसे बिसोरनि जायनाखि खोथा बुंनाय, बाथ्रा बुंनाय, बे जिनिसाव रोखा रोखा फोरमान जाबाय जे इउपिपिएल नेताफ्रानो बेयाव दङ आरो बिसोरो गावसोर जड़ित थानायखाय, गावसोरखौ रायजो राजाफ्रा मिथिनायखाय बेखौ डाइभार्ट खालामनो थाखाय, नंखाय होननानै बुंनो थाखाय दिनै नङैनि आश्रय लानानै दिनै प्रपागान्डा खालामदों। दा जोबोद दुखुनांथाव। रायजोफ्रा दिनै नुजोब्बाय जे थांनाय बारनि जायनाखि इलेक्सन, बे इलेक्सना जे धन बल बाहुबल बेजों जोबलांबाय। एमन लासिंसिं सिगाङाव हाग्रामाखौ दाय होदोंमोन,
धनबल बाहुबल बायदों होननानै खिन्थु एबार जायनाखि प्रमद बर'नि दैदेननाय UPPL सरकार आरो एबसुनि जायनाखि सापर्टेड माने केन्डिडेट बिसिनि माने केम्पेनाव दा एखे धनबल बाहुबलखौ रोखा नुबाय मानसि जेरावबो बुनाय नुदों थाखा फैसा रानलायनाय बेखौ नुदों दा बेफोरनिफ्राय रोखा जाबाय एबारनि इलेक्सनाव माने रायजो राजाफ्रा बिसोरखौ नेवसिनायखाय रायजो राजाजों नेवसिजानायखाय बिसोरा उफाय हारा जादों जे लामा गोमादों बेखायनो बोलोजों माने मानसिखौ जर जुलुम माने गावसोरनाव माने सापर्टार खालामना लानो नागिरदों आरो लोगोसे रां रुपा होनानै गावसोरनि माने सापर्टआव लांनो नागिरदों बे जिनिसखौ दिनै रोखा रोखा नुनाय जाबाय दा बेनो दा दिनै जों बुंनो हासै जे दिनै माने एफा जे गिदिर गिदिर घटना जालांबाय बे मानो जादों फालाय बे जानायनि खारनानो जाबाय जे जोंनाव दिनै बिबेक शून्य जाबाय जोंनि अर्गानाइजेसननि नेताफोरनाव बिबेक शून्य गियान शून्य जाबाय बे बिबेक शून्य गियान शून्य जायोब्ला मानसिया गाज्रि खामानि मावो आरो बिबेक शून्य गियान शून्य मानो जायो जेब्ला मानसिफ्रा माने गाज्रि खामानि मावो भुल खामानि मावो आरो भुलखौ दोनखोमानो थाखाय मानसिया गाज्रिनि आश्रय लासिनो नंखाय फोलायो बेबायदि मानसिया लामा आन्दायो बेखायनो बिसोरनि बिबेका शून्य जायो आरो गियान शून्य जायो आरो दिनै दुलाराय फरायसा आफादा बेबायदि बिबेक शून्य गियान शून्य आरो UPPLआ बेबायदि बिबेक शून्य गियान शून्य बे जाफैबाय जों बेखौ माने रोखा रोखा नुनो मोनबाय आरो जे बिबेक शून्य जानाया बे जा उरखावग्रा ब्रह्मनि नेतृत्वआवनो 1993 BSA एकर्ड जानायनि उननिफ्रायनो बे बिबेक शून्य जाबोदों फरायसा आफादखौ बे लेथ्रा राजनितियाव बाहायदों बे बै समनिफ्रायनो नांलाय खमलाय बुलाय सोलाय बेखौ उरखावग्रा ब्रह्म खालामदों NDPखौ माने टेररिस्ट होननानै बिसोरखौ जेरावनो मोनो होसोनांगौ बे बाथ्राखौ बुंनाय बे उरखावग्रा ब्रह्मआनो एबसुखौ भुल नेतृत्व होनानै माने आन्दायहोबोदों गावजों गावनि गेजेराव दावरावसो लाबोदों आरो बिनि उनाव 2005आव जेब्लानाखि BTCनि प्रथम एकर्ड जायो बे BTCनि प्रथम एकर्ड जाब्लाबो उरखावग्रा ब्रह्मआ गावनो स्वयं रायजो सभानि MP थासेयावबो BTCआव चिफ जानो थाखाय बे नांलाय खमलाय बुलाय सोलाय बिदि खालामफैदों दा बे समाव एबसुआबो बिबेक शून्य उरखावग्रा ब्रह्मनि लिडारशिपआव एबसुआ आन्दायनानै माने उरखावग्रा ब्रह्मखौ चिफ खालामनो थाखाय बुलाय सोलाय नांलाय खमलाय खालामदों आरो बेबादिनो 2014आव जेब्लानाखि भारत सरकारा आलादा बड'लेण्ड रायजो मोनथावो मोनथावा बिनि सायाव स्टाडि खालामनो थाखाय GK फिनलेखौ जेब्ला दायथ' दंमोन अब्ला बे दायथ' होनाय समावबो माने एबसुआ GK फिनले कमिटिखौ नाङा होननानै रिजेक्ट खालामनानै बिसोरो GK फिनले गो बेक माने एक्सपार्ट कमिटि गो बेक ओरै होननानैसो बिसोर माने लामा लामा टायार सावनानै माने होखारदों हयथ' बे समाव जुदि GK फिनलेया फैनायमोनब्ला हयथ' आलादा बड'लेण्ड रायजोनि मोनथावो मोनथावा बे रिपर्टखौ जोङो मोजाङै मोनगोन होननानै सानदोंमोन दा खिन्थु दुर्भाग्य जे बे समाव भ्रम जाबाय गियान शून्य जाबाय बिबेक शून्य जाबाय बिसोरो जे बिसोरनो बोरै माने BTCनि गारिखौ दखल खालामनो हायो बे BTCनि गारि दखल खालामनायनि माने थांखुवा मोनसे सरित्रनि थाखाय दिनै गिदिर मोनसे जे माने प्रप'जाल होदोंमोन भारत सरकारा GK फिनलेखौ माने वान मेन कमिटि दायथ' होननानै बे आलादा बड'लेण्ड मोनथावो मोनथावा बेनि सायाव रिपर्ट थिनदोंमोन दा बेखौ नाकस खालामनानै जोंनि बड'लेण्ड रायजो मोननायखौबो बिसोर खोमानानै लादों आरो बेबादिनोबाव जे बिसोरो माने आलादा बड'लेण्ड रायजो मोनथारसै बर' रायजोफोरनि थै लाब्लानो थैनि सहैब्लानो बेबायदि होनलायनानै बिसोरो थैनि सहैलांदों थैनि सहैलांनानै मेमर नाफैदों नै जेब्लानाखि सुक्ति खालामो खिन्थु सुक्ति खालामब्ला बिसोरो आलादा बड'लेण्ड रायजो नांला होननानैसो बिसोरो एकर्ड खालामनानै लाफैदों दा बे एकर्ड खालामनायनि उनावनो दिनै एबसुआ माने मोनसे गियान शून्य बिबेक शून्य बे समाव बिसोर जादों मानोना बे बिटिआर सुक्तिया जेबो गैया बिटिआर सुक्तिया मोजां नङा आरो BTCनिफ्राय साबसिन नङा बेनि थाखायनो बे बिटिआर सुक्तिया जे गाज्रि बेखौ बिसोर दोनखोमानो थाखाय नङै नङै बाथ्रा बुंनानै बिसोरो रायजो राजाखौ आन्दायहोदों रायजो राजानि गेजेराव माने नंखाय बाथ्रा बुंनानै फोलादों दा बेफोर बुंनायनि खारना जाबाय बिसोरनाव बिबेक शून्य जादों बिसोरो गियान शून्य जादों बिसोरो माने सैथो बाथ्राखौ दोनखोमानानै जेब्ला नंखाय खोथा बुङो अब्ला गियाना शून्य जायो दा दिनै बिनि थाखायनो दिनै बे गियान शून्य जानायखायनो दिनै 2020नि जायनाखि बिटिआर सुक्ति बे सुक्तियाव बिसोरो माने हाखु दाखु नंथारै सुक्ति खालामनानै फैदों दा बे रायजो राजाफ्रा बिसोरखौ गाज्रि मोनदों दा नैबे दानि जायनाखि बिसायख'थि MP बिसायख'थि बे MP बिसायख'थियावबो बिसोरो गियान शून्य जानायनि थाखाय दिनै
रायजो राजाफोरजों गाज्रि मोनजादों रायजो राजाफोरजों गाज्रि मोनजानाय बिसोर दिनै रायजोनाव हाबनो हायाखै रायजोफोरा बिसोरखौ बुजिदों बिसोरो नंखाय खोथा बुंदों मिसा खोथा बुंदों बिसोर रायजोखौ जे थगायबाय थादों बे जिनिसा रोखा रोखा जे नुजादों बिथांमोना दिनै बिटिसि माने सुक्तिखौ गाज्रि होननानै बिटिआर सुक्तिखौनो बिराद माने गिदिर मोनसे सुक्ति होननानै माने बुंनानै लानानै दिनै रायजोफोरजों बिसोरो बोराबजानाय गाज्रि नुजानाय बे जिनिसा रायजो राजा गेजेराव नुजादों दा बिथांमोना थांनाय बारनि जानाखि इलेक्सन एमपि इलेक्सन बे एमपि इलेक्सनाव बिथांमोना खुनु माने एजेन्डा नागिरना मोनाखै बिथांमोना रायजो राजानो बिसोरो माने नंगौ खोथा बुंनानै बिसोरो कनभिन्स खालामनो बिसोर हायाखै जाबले बिसोरो रांखावरि राननानै बोलो देखायनानै बिसोरो बे इलेक्सनाव बाहागो लादों दा रायजो राजाफोरखौ जों बेखौनो माने बयबो खावलायनो लुबैदों जे रायजो राजाफ्रा साबधान जानांगोन जोंनि समाजखौ जों बिदि इलेक्सननि थाखाय नंखाय राजनितिनि थाखाय जों बुलाय सोलाय खालामनाय गावजों गाव दाङा बाजि खालामनाय जों बिदि माने लाय होनो हाया जाथिनि गेजेराव जाहाथे इलेक्सनखौ लानानै राजनितिखौ लानानै बुलाय सोलाय जाया जाहाथे जों बेनि थाखाय रायजो राजाखौ जों खावलायो आरो खुनु प्रकारै जोङो जाथिनि इस्यु गारनानै जों राजनितियाव गावजों गाव साधारन माबा मोनसे फिसा फिसौ नंखाय बाथ्राजों जों माने जाहाथे बुलाय सोलाय जाया जों बे बाथ्राखौ रायजो राजाखौ जों खावलायबो रायजोफोर बाथ्रा फैदों मा दिनै सान्थिनि बिटिआर गोजोननि बिटिआर होननानै प्रमद बर'मोनहा बिफेन बर'मोनहा दल दामै दामै गिदिंबाय थायो दा बेयावनो प्रश्न जायो दा दिनै सान्थिनि बिटिआरब्ला गोजोननि बिटिआरब्ला दिनै माने साधारन इलेक्सनखौ लानानै माने अन्थाइ खुलायनाय बुलायनाय मानो जाखो आरो दिनै सान्थिनि गोजोननि बिटिआराव दिनै माने रांखावरिनि धन बल बाहाबलनि दिनै माने गोहोम गोलैखो माने थाखा फैसाजों मानसिखौ बायनाय मानसिखौ माने फुस्लायनाय मानो फैखो माने सिगिस' खालामनाय जाखो अरुणादया स्किम मोनोब्ला इउपिपिएलआव भट नांगोन आरो बिटिएफनि मानसिनो अरुणादया स्किम होनाय जानाय नङा बेफोर जिनिसा मानो फैखो सान्थियावथ' बिदि फैनो मोनामोन सान्थियावथ' बयबो समान आरो ओरैनोबाबो गोरिबा गोरिबखा गोरिबफोरनि गेजेराव सोरबा बिपिएफ सोरबा इउपिपिएल होननानै रावबो जन्म जाया दा बे हिसाबै दिनै जाथिनि गेजेराव जे माने गोरिबखौ लानानै बोखावबाय दिफेन बर' उरखाव गोरा ब्रह्म आरो जोंना प्रमद बर' नोंसोर फुरा रेसपन्सिबल बेनि थाखाय जाथिखौ दिनै मानो इलेक्सनाव नोंसोर बोखावखो दिनै जाथिखौ मानो स्किमजों मानो बोखावखो दा दिनै जाथियाव मानो बुलाय सोलाय लाबोखो बेथ' दिनै रोखा रोखा जाबाय नोंसिनि माने सान्थिनि बिटिआराव जे असान्थि जाबाय बेथ' दिनै रोखा रोखा जाबाय आरो नोंसिनि सान्थिनि बिटिआराव दिनै मानो गोबां मानसि मानो गावथारनाय जाखो मानो बुथारनाय जाखो बेखौ जोंसारखौ माने मख'नायनिफ्राय जोंसार चन्द्र कुमार ब्रह्म बेनिफ्राय आरम्भ खालामनानै हेमन्त नार्जारिमोन गावथारजानाय ओजों जेपिएस नार्जारिमोन गावथारजानाय ओजों फाग्लाय दैयाव लानानै गावथारजानाय बे जिनिसा मानो जाखो मानो गावथारनाय जाखो सान्थिनि बिटिआराव मानो गावथारनाय फैखो बेफोर मा प्रमान जादोंमोनलाय अब्ला बेनोथ' प्रमान जादों बे बिटिआराव खुनु सान्थि गैया होननाय आरो लोगोसे नोङो गोबां न' बां सावना ओंखारनाय जाबाय मानसि बुख्रुब खालामनाय जाबाय गोबां मानसिखौ माने गृह हारा खालामनानै माने जि जोम सावनाय दो दोख्ला बुख्रुबनाय बे रोखोम जाबाय दा बिदिया मानो जानो मोनखो दिनै गावनि सरकारानो दिनै माब्रैहाय गावनि असे फिसाफोरखौ न' बां सावनानै बोरै माने माबानो हाखो माने खैदां खैफोदाव माने भुगिनो हाखो दा बेफोरनो दा दिनै नुबाय जे माने बिटिआराव जे सान्थि फैमाराखै बे दिनै प्रमान जाबाय दा बेनो रायजोफोर आं नैबे खोथाखौ आरोबाव बुंबावनो लुबैदों जे जेब्ला मानसिया मटिभ्रम जायो जेब्ला मानसिफ्रा गियान सुनु जायो जेब्ला मानसिफ्रा बिबेक सुनु जायो अब्ला मानसिफ्रा नङै बाथ्राखौ बुङो नंखाय बाथ्रा बुंनानै फोलायो बे बाथ्रा दिनै आं दहायबो बुंदों आरो बेनो दिनै बे बिटिआराव दिनै गियान सुनु मानसिफ्रा दिनै जोंनाव संगठनखौ दैदेनगासिनो दं बिबेक सुनु मानसिफ्रा दिनै जोंनि संगठनखौ दैदेनगासिनो दं दा जाफ्ले दिनै बिटिआरखौ मोजां होननानै बुंनानै दिनै रायजोआव थगायदों दाना बिटिआरा जे गाज्रि दा बेखौ जेब्ला गाज्रि होनो बिसोर रिप्लाय होनो जेबो गैया दा नै दिफेन बर' बादि एफा गिदिर संगठननि प्रेसिडेन्टआ दिनै बे बुंनो गोनां जाबाय जे गामि दानख'नाय सुक्तिखौ मानो खालामनानै लाबोखो होनब्ला गामि दानख'नाय सुक्तिखौ लिरफ्लादोंसो होननो गोनां जाबाय
दा बेफोर माने बे गियान शून्य जानाय बिबेक शून्य जानाय नेतानि बे माने आखल बियो आरो लोगोसे बुंनाय जाबाय जे दिनै बिटिसिनिफ्राय 16था डिपार्टमेन्टखौ मानो डिसिनि हरनाय जाखो नोंसोरो मानो बेबायदि सुक्ति खालामना लाबोखो मोनखानाय बिटिसिनि गोहोखौ डिसिनि हरनाय बेबायदि सुक्ति 4.6 आव दङ बिटिआरनि सुक्तिनि 4.6 आव दङ डिसिनि माने पावार हरनाय बिटिसिनिफ्राय दा बे सुक्ति मानो लिरनानै लाबोनो फैगोन होनब्ला बे बुंना होनाय जाबाय जे माने डिसिखौ जों माने बाहायदों डिसिखौ बिटिएसआ बाहायगासिनो दङ डिसिनो पावार हराखै दा बेफोरबायदि मिसा खोथा बुंनाय नंखाय खोथा बुंनाय बे गियान शून्य नेताफोरनि बे माने आखु आरोखि दा दिनै बेफोर आखुजों जुदि जोंनि जाथिया दैदेनजानांगौब्ला जाथिया खुनि मुक्ति गैया आरो बे जाथिया गब्रायगोन आरो बे जाथिया खैफोद जागोन बेखायनो रायजो राजाफ्रा दिनै बेफोर नेताखौ जों दिनै बुजिनो रोंनांसिगौ बुजिनानै लानांसिगौ आरो जों बेफोर नेताखौ जों समाजनिफ्राय जों दिनै जानगारनांसिगौ आरो बिसोर मानसि नेताजों जों दैदेनजानो नाङा रायजोफोर जे नै दाखालि जानोखि लैहोर लैहोर गवारिखौ बिपिएफ पार्टी अफिसनि मोखाङाव जानाय बुनाय बे बुग्राफोरनि गासिबो माने रेकर्डफोरखौ दिनै रायजोफ्रा नुखाजोब्बाय बिसोरनि भिडिअ फुटेज नुजोबनाय जाबाय बिसोरनि माने केमेरा बे जे नुजाबाय केमेरायाव बिसोरनि सावगारिफ्रा गासिबो नुजाजोब्बाय दा बिसोरनि सावगारिखौ लानानै आरो भिडिअ फुटेज लानानै ओमफ्राय सिसिटिभि केमेरानि जायनाखि रेकर्ड बे रेकर्डखौ लानानै दिनै जाय बुजाग्रा लैहोर लैहोर गयारि अर्गानिक सेक्रेटारि इउथ बिपिएफ माने उइंनि दा लैहोर लैहोर गयारिया क'क्राझार थानानि इनचार्जनो माने एफआइआर होदों दा बे एफआइआर नामाव दङ नै श्री अशक गयारि जेनेरेल सेक्रेटारि देबरगाव ब्लक इउपिपिएल जाय अशक गयारिया माने बुंदोंमोन जे माने प्रह्लाद ब्रह्मनि न'आव जानायखौ अन्थाइ खुनाय बियो नाटकसो गावखौ एडभार्टाइज खालामनानै लानो थाखाय माने मोनसे इमेज बिल्डआप खालामनो थाखाय गावनो खुलिनानै लाहोदों होननानै बुंदोंमोन बियो आरो लोगोसे लैहोर लैहोर गयारिनि न'आवबो जायखौ अन्थाइ खुदोंमोन बे अन्थाइ खुनायखौबो जे लैहोर लैहोर गयारिया गावनो अर्गानाइज खालामनानै खुग्रोबोदों होनना बुंदोंमोन दा दिनै बे नामा फैदों बे केसाव फैदों दा गथिखे बेनो रोखा फोरमान जाबाय जे बिसोर एखे अर्गानाइज वे बिसोर जे खामानिखौ मावदों जे बिसोरो अशक गयारिया माने खामानिखौ मावहोनानै बियो माने जाय मावग्रा बिसोरखौ दोनखोमानो थाखाय बे स्टेटमेन्टखौ होनाय जादों बे जिनिसा रोखा फोरमान जाबाय आरो लोगोसे नैबेयाव नुदों श्री खोमदोन गयारि बेखौबो केसाव जों नुबाय आरो बिनि फट'आवबो दंजोबो खोमदोन गयारि गासिबो बिनि बिफा बिमानि नाम अबे जायगानि बिनि गासिबो रेकर्ड गासिबो बिनि माबाफ्रानो एड्रेसानो गासिबो दंजोबो आरो सोमदोन दैमारि बेबो दङ आरो श्री दुलाराय बसुमतारी बेखौ नुबाय आरो श्री दबेन बसुमतारी बक' एनएलपि केडार बिनि नामखौ जों नुबाय बे दबेन बसुमतारी बक'आ जाहैबाय बे सारेन्डार एनएलपि अलरेडि सरकारजों बायजानानै बे दंखायो दा बेनि थाखायनो बियो सरकारनि खामानि मावनो थाखाय बे खोब नांथाबनानै दं जार फले नैबे माने गावनि आसल जायनाखि स्पिरिट जाथि सिबिनाय स्पिरिट बेखौ बावनानै दिनै गावनि बिदा फंबायखौ दिनै हाथियार बादि बे बाहायजानाय सरकारजों दिनै बुख्रुबनो फैबाय बे दा बिनि नामा दङ दा हयथ' बेफोरबायदि मानसिया भबिष्यताव खुनु गोजों मोनसे माबाखौ नुहुरा बिसोरनि भबिष्यता खोमसि ओरैनो बिसोर केस जानानै दंखायो दा बिसोर जुदि आरो बिदि केसाव नांथाबबावोब्ला हयथ' सानसे समाव बेफोरनि माने केसनि थाखाय बेजों बिराद खैफोदाव फैगोन बे रोखा नुहुरो आरो दिनै बेफोरबायदि मानसिखौनो बोरै बर' फरायसा आफादा दिनै इउपिपिएलआ दिनै बोरै बाहायखो बिसोरनि दारैसो बोरै पार्टि सालायनो नागिरखो बे जिनिसा गिदिर प्रश्न जायो आरो लोगोसे दंबायो माखासे मानसिफोर दा बिसोर गोबां माने माबाजों लानानै भिडिअ फुटेजखौ लानानै केस होनाय जादों दा बेखायनो जे दिनै जे बे बुग्राफोरनि नामा जे ओंखारबाय बे बुग्राफोरनि नाम ओंखारनाय रोखा रोखा जाबाय बे जायगायाव सोर सोर दंमोन आरो अबे अर्गानाइजेसन मानसिफोर दंमोन बेखौ नुजानाय जाबाय दा बेखायनो थगायनो नागिरब्लाबो थगायनो हानाय नङा सैथोआ अरायबो सैथोआ अरायबो माने सिन थाखायो बे सैथोखौ दोनखोमानो हाया बेखायनो जोङो सैथोजों बयबो सोलिनांगौ आरो सैथोआ गोमायोब्लानो जोङो माने नङै खोथा जोङो बुङो नङै माने माबानि जोङो आश्रय लायो गाज्रि खामानि मावनायनि आश्रय लायो जों बेखायनो जों सैथोजों सोलिनांगौ आरो सैथोजों सोलिरोङैखायनो जों बिबेक शून्य जायो जोङो गियान शून्य जायो आरो गियान शून्य जायोब्ला बिबेक शून्य जाब्ला जों गाज्रि खामानि मावो दा दिनैनि बे जानि खामानि मावनाय बे बिबेक शून्य जाबाय गियान शून्य जाबाय दा रायजो राजाफ्रा जे इउपिपिएलखौ गाज्रि नुजोबथारबाय इउपिपिएलखौ फोथायला एबसुनि फारसेबो गाज्रि मोननाय फैबाय बे जिनिसा माने नुजाबाय
बेनिखायनो दिनै एबसुआ इउ पि पि एल नेताफ्रा दिनै गियानसिन बिबेकसिन जाबाय जों बेखौ दिनै रोखा रोखा बुंनो हायो गोजोन्थों।